Hello friends, boday channel pin konsibaw beaw sawaregen BTC secretary godan admit plus godan date and forest result physical test grade 4 final result GT-PGT result benifray BTC grade 3 grade 4 exam ni sayaw da jay nोंथांमोना channel godan subscribe खालामना लानो हागोन साख्रिनि latest update नोंथांमोना जेब्लायबो बड'ज अफ इनफो YouTube channel मोननो हागोन दा forest नि result फैथारसिगोन बारा गोबाव गैला मानोना physical test दंबावोना long process First of exam physical test बेनिफ्राय बाइबा टेस्ट long process दासिमबो रिजाल्टखौ होनो हायाखै BTC आ आरो बिनि सायाव फंसेबो राव दासिमबो हाई अथ'रिटिनिफ्राय बुंनायखौ नुनो मोनाखै थ' टाइमखौ नायोबा टाइमा बारा गोबाव गैला बेखायनो बेनि रिजाल्टआ फैनांसिगौ आसा खालामो नैबे मेनि लास्ट उइक एबा जुन दानाव फैनो हागौ दा बेखौ दोनथ'नानै जों फैग्रोबाय CSP आव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो थ' नोंथांमोना मोनसे इंगित होखादोंमोन जे BTC सेक्रेटारि आनजादा पस्टपन जानो हागौ होननानै दा फाइनाली जाबाय गोदान डेट होबाय बेनो जाबाय 1 जुन तो आपकामिं सानडेआव जानो गोनां एग्जामा कैंसिल जानानै पस्टपन खालामनानै गोदान डेट बेनो जाबाय 1 जुनावहाय एग्जामखौहाय नोंथांमोना होफिननांसिगोन आरो बेनो जाबाय गोदानै फ्रेश एडमिट डाउनलड खालामनांगोन नै ओके आरो बे जाबाय थाबैनो अवेलेबल जासिगोन दा लिंकआ एक्टिभ जाबानो जोङो मोननो हासिगोन सिगांनिया सोलिनाय नंला नोंथांमोना गोदानै एडमिटखौ डाउनलड खालामनांगोन आरो बे एग्जाम सेन्टार रल नम्बरा गासैबो सेमानो थागोन बाट खालि एग्जाम डेटआल' चेन्ज जागोन आरो ओके दे बेनिफ्राय नटिसखौ नायोबा नोंथांमोना क्लिक खालामनानै रिड मोडआव थांनानै बाट बिनि सिगां गोबांथार कमेन्ट्स फैगासिनो दङ जे एग्जामनि रिजाल्ट एबा एग्जामा माब्ला जागोन रिसेन्टलि एप्लाइ जानायफोरा दा नायदो नै BTC आव बारा आखायाव टाइम गैला थ' बेखायनो एग्जामा जासिगोन दा बे पर्टेलाव नटिस फैगोन जेब्ला जायो बाट बिनि सिगां माखासे एनालाइज खालामनो हायो मानोना गासिबो रोंखागौ जे दा Gr-3 372 पोस्टआ एप्लाइ जाबाय 263 पोस्टआ एप्लाइ जाबाय जेराव टेक्निकल प्लस नन टेक्निकल जेरै WCD दङमोन ना सुपारभाइजार पोस्ट दङमोन एन्ड रिसेन्टलि 569 पोस्ट Gr-3 आरो Gr-4 आबो एप्लाइ जाबाय थ' बियो अनलाइन जादों बाकिया अफलाइन जादों दा बेफोरनि आनजादा माब्ला जागोन गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दा नायदो नै स' इलेक्सना फैगासिनो अके इलेक्सना डिक्लेयार खालामबाय मैया सेप्टेम्बराव दा टाइमा बारा गोबाव गैला थ' बेखौ नोजोर बोनानै बे पोस्टआ खायसे HS केटेगरि दङ हमना ला बेयावबो दङ गोजौनाबो दं गाहायनाबो दं गेजेरावबो दं HS नि दङ आरो जास्ट एग्जाम्पल थिग बेबादिनो डिग्री लेभेलनि बे पोस्टआबो दङ दा नोंथांमोना HS लेभेल डिग्री लेभेल मोनदोंमोन ना थ' बेखौ ओरैबायदि खालामनो हागौ जेरै EDRE आ जेरै खालामदों जेरै गांसे पेपाराव HS लेभेलनि पेपाराव माल्टिपल पोस्ट जि डिपार्टमेन्टनि HS लेभेलनि साख्रि दङ बेखौ खनसेनो एग्जाम गांसे पेपारावनो मोनथाम मोनब्रै पोस्ट थानानै बा डिपार्टमेन्ट थानानै बे एग्जामखौ कन्डाक्ट खालामनो हागौ एबा खालामनो हायो जेरै EDRE आ खालामदोंमोन नोंथांमोना बुजिबाय जानांगौ देन डिग्रीआव जि पोस्टआ गोग्लैयो बेयावबो माल्टिपल पोस्ट फैनानै एबा एडमिटआवनो गांब्रै गांबा पोस्टनि नोंनाव फैनानै स' गांसे एग्जामावनो थानो हानाय चान्सआ दं थिग Gr-4 आबो क्लास 8 पास जा 10 पास जा थ' बेबादि थानो हानाय चान्सआ दङ आरो माने क्लास 8 ना एक्सट्रा 10 पासना एक्सट्रा जायो एक्चुअली देन BTC आबो बेबादि खालामनो हायो मानोना सेप्टेम्बराव फोसावबाय इलेक्सना सेप्टेम्बराव जासिगोन थ' बेखौ नायोबा बिनि मास मोनसे सिगां मा नाङो इलेक्सननि गाइडलाइन्स मथे बेनो जाबाय MCC नाङो एबा मडेल कड अफ कन्डाक्ट होनना बुंनाय जायो थ' बे MCC नांबाथाय जेबो स्किम आरो सरकारि साख्रि होनो राइट्स गैया थ' बेखायनो आगष्टनि सिगां साख्रि जानांगौ BTC आव अके मानोना टाइमा बारा गोबाव गैला आरो थ' बेखौ नोजोर बोयोबा जुन दानाव लागातार एग्जाम जासिगोन नाथाय नैबे BTC सेक्रेटारिया आंनि मोन्दांथियाव बा आंनि जास्ट अपिनियन पार्सनेल अपिनियनावहाय जे बे साख्रिया किजानि इलेक्सन उनावसो मोननो हागौ आरो बेनो जाबाय गभर्नरा एप्रुभ खालामखानाय पोस्टआ बे जाखागोन आसाम स्टेटनि जेरै हमना ला गभर्नरा खालामखानाय नालाय थ' बेखायनो बियो जाखागोन बाट इलेक्सननि उनावसो बियो जानो हागौ आंनि मथेब्ला बाट सिगां जाबाथ' मोजां अके दा गोबां कुइसन थानो हागौ नोंथांमोनावहाय कमेन्ट्स लिरबानो जाबाय दा BTC सेक्रेटारि एग्जामा पस्टपन जाबाय थ' नोंथांमोना मिथिखाबाय 1 जुनाव लांबाय नेक्स्ट सानडेआव जाला बियो मानोना गोबांथार एग्जाम दं जेरै UPSC एग्जाम दङ जायनि जाउनाव बेखौ दोनथ'नाय जादों जानांगौ स' दायो बेखौसो बुंगोन जे जिनोखि एग्जाम जानो गोनां नोंथांमोननिया नैबे जुन दानाव गेजेर सप्तानिफ्राय जुन दानाव लागातार एग्जाम जानाय चान्सआ दङ थ' बेखायनो जेसेबां हायो नोंथांमोना फल' खालामखादों सिलेबासखौ जेरै नोंथांमोननि इंलिश मेथ्स साइन्स हमना ला GK हमना ला रिजनिं बा नोंथांमोननि BTC नलेजआ फुरा थानांगोन बाट BTC सेक्रेटारियाव PNRD निफ्राय 100% सोंगोन बेनो जाबाय बाइबा टेस्टआव स' दानिया लास्टलि बेनो जाबाय BTC टेट जेरै GT-PGT जादोंमोन ना स' गभर्नमेन्टआ बुंनाय बादिबा SIU मोनाखै होनना बुंदोंमोन दा जायनि जाउनाव मेरिट लिस्टखौ होआखै जानांगौ बाट डकुमेन्टस भेरिफिकेसना जाखाजोब्बाय स' बेखौ नायोबा 1:1 नालाय बेखौ होबानो हासिगोन जानो हागौ जुन दानाव बेखौ होनो हागौ जुदि SIU एप्रुभ जाबायबा स्टेटनिफ्राय थ' बेखौहाय होनो हासिगौ
दा बेनो जाबाय GT-PGT आ नोंथांमोननि एन्ड ग्रेड 4 नोंथांमोननि 193 पस्टनि रिजाल्ट थ' बेखौथ' गासैबो रेडि जाखाबाय होनना खोनादों दा सर्सआव मोननाय बायदिबा दा माब्ला मोनो बे साडेनलि फैनो हागौ पर्टेलाव रिजाल्टआ जेब्लानो अफिसियेल आपडेट मोनो नोंथांमोननो लाबोगोन बाट जायखिजाया जेनोखि एग्जाम होग्राफोर बयबो रेडि जाखादों मानोना BTCनि आखायाव बारा टाइम गैखाला इलेक्सन फैगौ बिनि सिगां साख्रि नांथारगौ नालाय इयुथ्सफोरनो थ' बे थाबैनो जानांसिगौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे गभर्नमेन्टआ थाबैनो एग्जामखौ कन्डाक्ट खालामो आरो लोगोसे इयुथ्सफोरनो साख्रिखौ होयो दा नेक्स्ट लेभेलाव आपडेट मोनबाय थागोन आरो लोगोसे फिजिकेल टेस्ट फरेस्टनिया जुन दाननि गेजेरावबो जानो हागौ जुन दाननि गेजेरावबो जानो हागौ आरो फिजिकेल टेस्ट जोबनाय लोगो लोगो भाइभा टेस्ट दङना लं प्रसेस बेखायनो थाबैनो नैबे जुन जुलाइआवनो बिथांमोना कन्डाक्ट खालामनांगौ फिजिकेल टेस्टखौ